फोरनि बिसिफ्रा आंनि हिनजाव बायदि दाजाथों। आंनि हिनजावा आंनि न'आव थानानै मा जोबदोंमोन? जानो जोबदों ना लोंनो जोबदोंमोन? दिनै हौवाखौ खैफोदाव गोग्लैनायखायसो बे गारनानै थांदों। खैफोदाव गोग्लैयाबाथ' जिबनावबो गारनानै थांनो हायामोन। बे मानि थाखाय गारदों? बिथाङा बै जाय बिथाङा आंनि हिनजावखौ, रावबो नङा, बै बिथां लांनाय हिनजावा सासे एनडिएफबिनि हिनजावमोन। बोरै लांनो हाखो बियो? आं बेनि एन्सारखौ आं लुगैयो। दा बै मोनसोरगाव गामिनि सासे गावबुरा आरो सासे बिसिनाव गामिनि लिडारफोर साननाय गैयामोन नामा? सासे फिसाय गोनां, गथ' गथाय गोनां, दाबो नायफै बिसोरो। दिनैहाय आं गोदानै बुङाखै, सिगाङाव बुंखादों। बे बिथांमोना दिनैसिम जोंनि रायजोजोंबा आंजों मानो दिनै रिप्लाय खालामलायनो हायाखै, रायलायलायनो हायाखै बेफोर खोथाखौ? बिथांमोननि मन्त्रि बसुमतारी, आंनि हिनजाव आरो बेनि फिसाय जि आं मन्दिराव हाबहैयो, फिसाला लोमजादों बेहा, फिसाला दुइसिन। बे बिथाङा माब्ला हाबा जाखो? माब्ला फिसा खाङै सानै खांनो हाखो बियो? मा दमजों? बे बिथाङा बे मन्दिरावनो, आं जेराव हाबो बे मन्दिरावनो हाबफैयो। नंखायनो अन्नानै बे महित टाइमाव बे मन्दिराव, बे ओनसोलाव दाफै। आं नोंसोरखौ निमाहा होबायमोन बिसि फिसाय, नाथाय आं माबा महित टाइमाव थानाय समाव आंबो मन्दिराव थांगोन, नोंथाङाबो माबा मोनसे महित टाइमाव मन्दिराव फैगोन। मोगा मोगि जाबा अब्ला मा जागोन, बेखौबो एसे सानदो। आं दिनै हिनजाव आंनि हिनजावनि थाखाय, गान्त्रि बसुमतारीनि थाखाय आङो दिनै बार बार खावलायगासिनो दंखायो। नोंथांमोनहा जुदि बे साखाथि बाखाथि फैनानै लायोबा, जुदि माबा मोनसे बुहुलाव जाफ्लांबा मोगा मोगि, बेखौ आंनि दाय हमनो मोननाय नङा। आं रायजोफोरनाव खावलायखायो आरो खुलुमो। आं बे दाय आंनाव मोनसेबो थानो मोननाय नङा। दा जाय बिथाङा जुदि बिखा बिख्लोनिफ्राय गावनि थैनिफ्राय गोजान जाजादों, दा बिथाङा जुदि बे मन्दिराव फैनानै जुदि मोगा मोगि जायोबा, माबा मोनसे जायोबा आं निमाहा होनाय नङा। दाथ' फैमाराखैनो, बेखौथ' हाजारबार खावलायबाय, हाजारबार। रायजो राजाफ्रा आंनि कमेन्टखौ बेसेबां खोनासंबावनो, बेबायदि जाबाय। नाथाय आंनाव दिनै आंनि बिसिया एसेबां अन्थाइ बिखा, एसेबां गावनि फिसा, आंगोनि फिसाखौ, गावनि थैजों दानायखौ दिनै बे नागारनानै थांदों। आं सानो दा बे महाफाब। बे गथ' सानै खांहैदों, बे गथ'फ्रा सासेबो थाङा आरो बेनि फिसाया माबा मोनसे जानानै एम्फौ दैनानै थैगोन आरो बे बिथां गान्त्रियाबो एम्फौ दैनानै थैनांगौ। बे सिदा खोथाखा। आं बेखौ राइट खोथा बुङो। फाबा लासै लासै नांगासिनो दङ। फाबा दा फिसाफोरनाव हमजेनबाय, हमगासिनो दङ। फिसा सानैनाव हमखांनानै फिसायनाव हमगोन, बेनि उनाव बिसिनाव हमगोन। आं डाइरेक्ट बेखौ बुंखायो। बे आं जोबथेसालियाव थानायनि, मोदै रथ' रथ' गनायनि, हांमा सुरनांनायनि, सिमां मोगथां गाबफ्लांनायनि बेनाव, बे गान्त्रि बसुमतारीनाव बे फाब दोखो दोखो नांगोन आरो फाबा नांगासिनो दङ। दिनै बेहा धोरोमबो खुलुमनो रोङा। बे गावनि फिसा फिसाय गदायजों खांहैनाय गथ'आ लोमजानानै दङ, बारा गोबाव गैला, थाबो दागाफैथों। आरो आंहा दिनै गाव हारसिङै मोदोम गोजाल', जेबो गैया, मिथिबाय? आङो जिउखौ सेक्रिफाइस खालामनो हायो आरो जोबथेसालियाव जेल जानाय जायैया गिदिर खोथा नङा। आङो बेखौ दिनै रायजो राजाखौ लानानै गाबोन फुङाव बिसोरखौ आङो एफआइआर खालामगोन। अन्नानै दोनदोंमोन, नाथाय आंनो गथ'फोर सानै दङ। आं गथ'फोर सानैखौ लानानै जिउखौ खुंलांनो सानदोंमोन, नाथाय गले गले बिसोरनि मोखां नुबाय थाबा रावबो जिरायनो गोसो गैया, जिरायनो गोसो जाया। बेखौथ' आङो जे जाबाय जाबाय होननानै आङो माखासे रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन, जे जालांबाय जालांबाय, आं बेखौ माबाथ'ला होननानै। नाथाय बेयो गान्त्रिया दिनैहाय आंजों नुजासे बै बनसंगुरि गामि सेलेखागुरियाव जि आं मन्दिराव थाङो, बेबो मन्दिराव फैयो। बेहाय बे फैथ'नो नांलामोन। आंखौ अन्नानै मैथ' टाइमाव नोंनाव निमाहा बियो आं। गान्त्रि, बे जायगायाव दाफै। नोंनि फिसाया बेमार जादों ना आजार जादों, गुबुनाव थां, खिन्थु आंबो बाहायनो थाङो। खिन्थु आंनि फिसालाया बे मन्दिराव बिनानैसो आंखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नानै लानानै फैनाय। नों बे जायगायाव दाफै। मोगा मोगि जायोब्ला नोंनि संसाराबो जोबलांगोन, आंनि संसाराबो जोबलांगोन। आं बेखौ नोंथांनाव आं निमाहा बियो। आङो बे जायगायाव दाफै होनबाय थादों। आं नोंखौ अन्नानै दोनदोंमोन, नाथाय आङो बेखौ गाबोन फुं समावनो आङो एफआइआर होसिगोन आरो नोंथांखौ आं अनलिया। आं बिथां बे गान्त्रि आंनि बिसिखौबो, बिनि फिसाखौबो आं बिदि साव होआमोन। बिनि फिसाया बिबारफोर बायदि। बै बिबार बायदियाव नानिया आंनि फिसाजोआ बे समाव आङो जोबथेसालियाव थांबा 7 बोसोरल', राजाया 10 बोसोर, 3 बोसोर दैसिन देरसिन हो। आं इसिबां खावलायबाय थादों बेखौ, मानो फैफिननो हायाखै? दाय बुहुला बयनावबो थायो होननानै। मा दा आजिखालि आयेनानो बिदि थांबाय नामा? अब्लाबोथ' खोथाया ओरै जायो, जोंदि गाबोननो सोरबा गुबुन हिनजावखौ लाबोयोबा जोंखौ रायजो राजाया मा डिसिसन लागोन? बिसिनि रायजो राजाया मानो डिसिसन लानो हायाखै? दाबो एसेबो सावरायाखै। मानो दिनै डाइभर्सनि जेबो माबा गैया, पेपार गैया, दिनै फाथैलाय बिसिनायनि जेबो गैया, मानो सावरायाखै? हाबा जाखुमानानै ओरैनो थानो हागोन गगोन सानदों नामा? बेहाय रायजो राजा गैया नामा? सासे फिसाय गोनां हिनजावा हाबा जाखुमाहैनो बै मोनसे गाव गामियाव। आं मानसि नङा, आं सैमा हो। आं माबा दिनै रेप केसाव जेलाव हाबदोंमोन नामा? बे आंखौ गारनानै थांनो मानो कमेन्ट होआखै बे? बेनि बिमा बिफाखौ, बनसंगुरिनि रोदा बसुमतारी, बनसंगुरि बेनि फंबाय, अ फंबाया दिनै लालाय गारलाय साथाम हिनजाव लादों, थंगा बसुमतारी होनो। बेनि बिबौआ सातजन हाबा लादों, सिन्था खालामदो। बेनि बिमानिया साब्रै हौवा गारदों, टाइगरगुरियाव हाबा जानानै दं दा। सिन्था खालाम, जाथियाव थांबा बंस'आवबो थाङो होननाया बेबायदिनो। दिनै बियो लाजियासै गावनि गथ' गावनि थैखौ, गावनि थैजों सोरजिनायखौ गालांनो। दिनैहाय बेनि बिमा बिफाखौ आंनो नायजोबोमोन। जेथिया बिजामादैया जोबथेसालियाव आर्मि पुलिसजों हमजायो, अब्ला बेयो बिसिनि न'खरा गासिबो सिलिंखार। हा 3 बिगा दंमोन, फिसाजोनो फानदों गान्थ्रि बसुमतारीनि बिमाया। बे हाखौ सोर मोनखो? बे हाखौ सोरनि फैसाजों बायखो? दिनै बे हाखौ सोर फाननानै हिनजावनि केसाव सुख'नांखो? जोबथेसालियाव एनडिबिएसआव बेनि सनजिब बसुमतारिया म्यानमाराव ट्रेनिं होनो होनानै थांदोंमोन, हमजादों, 1 लाख फैसा थांदों। सोर होखो बे फैसाखौ? जोबथेसालिनिफ्राय गबोनानै जोंनि बड'फोरनि लाब्रानि फिसाजोखौ बोरै हाबा खालामनो मोनफैखो? खोथाया बेसो जादों। आं मानसि नङामोन? गान्थ्रि, नोंथ' गान्थ्रिसो। रुवाथि थानानै जाबाबो आग्रो मोनाखै नोङो। दिनै एसि न'खर, मोजां न'खरखौ गारनानै गुबुन हौवाखौ लायनानै बिराद गोजोननाय दङ। खिन्थु खोथायाव ओरै फैयो, माने खावनानै जायोबा सोब फिथाइया गोथावसिन जायो, बे मोनसे फैयो। बिथाङाबो दिनै खावनानै जागासिनो दङ। दा बे कुइसनखौ नोंनो सिन्था खालामदो। जाय बिथां सनजिब बसुमतारी, गान्थ्रिनि फंबाय दुइसिन, बे बिथाङा जेथिया म्यानमाराव ट्रेनिं जागासिनो, गुवाहाटियाव हमजादों ट्रेन स्टेसनाव। बेनि फंबाय आं नङाबा बोरै गबोगौमोन? 1 लाख फैसा गारनानै आङो उखिलनो होनानै बेखौ आङो 3 मासजों बख'नानै लाबोदों। सोरमोन बियो? गान्दा नंगौना नङामोन? गान्थ्रि, नों माबनिफ्राय नोंनि नोम्फाया दंफां हानानै जायोमोन, नाथुर गुरनानै जायोमोन। आइया बिखुनजोआ आलाय सिलाय। सोर नायखो? सोर बख'खो? दिनै बे बड'फोरनि लाब्रानि फिसाजोखौ बोरै हाबा खालामनो मोनफैखो सनजिबा? आं बख'वाखैमोनब्ला आं सोर? नों बेखौबो एसे सिन्था खालाम।